Thank you. धन्यवाद थाकिल खेबसे बयखौबो गोबारै आखाइ खबनानै सारखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों अन्नानै बयबो गावबागाव मासियाव जिरायफिनदो সকলোকে নিজৰ আসন গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আকৌ অনুৰোধ কৰিছো আৰু UPPS जिंदाबाद UPPS जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद रंगरानाचारी जिंदाबाद रंगरानाचारी जिंदाबाद प्रतिभा ब्रह्म जिंदाबाद प्रतिभा ब्रह्म जिंदाबाद अफजलुक सरकार जिंदाबाद अफजलुक सरकार जिंदाबाद विल्सन हासदा जिंदाबाद विल्सन हासदा जिंदाबाद माधव छेत्री जिंदाबाद धन्यवाद আজি গোসাইগাঁও जिल्ला UPPL দ্বারা আয়োজন করা আমার দলৰ এই গণসমাবেশত উপস্থিত আমার দলৰ स्नि बोसोर रंजन दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों बेखौ बयबो मिथिगौ जोंनिफ्राय जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ बिनि थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रंजन दैमारि बिथांखौ बरननो हागोन मोनसे फोथायनाय दङ बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों आसाम सरकार भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो अबंलावरिनि अननायाव जों जाफुंसार जानो हागोन रंजन दैमारि बिथाङा जोंनि हारिनिनो दैदेनगिरि आरो बिथांखौ जोङो जोंनि उदां अख्राङाव लाबोनानै रायजो राजाफोरजों जोङो मोजाङै थासारियाव जोङो सोलिनो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों